बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 10 एप्रिल 2026 शुक्रबार बाराय। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबनो गोसोब्ला जोबजासिम नायलांजोबबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बर'नि रानि 2.0 चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव, जाहाथे जेब्ला जों बेबायदिनो सानफ्रोमबोनि सानसेयारि फानजामुथि भिडिअखौ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। फै बिदिब्ला दानिया मिन्थिना लादोनि मोनजिनै राशिफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरा दिनैनि सानाव गासैबो गोसोखौ गोजोनग्लाय होनो हागोन। गुबुनाव दावबायहैनो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनज्लायनाय फैगोन। फिसाफोरखौ लाना सान्ति मोनखांनो हागौ। हरखाबै थिरांथा लायोब्ला एसे एनै नुकसान सहायनो गोनां जानो हागौ। नोंथांमोना दिनैनि सानाव गोब्राब नाजाथाबनानै खामानिखौ आबुं महर होनो हागोन, जायनि थाखाय गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। आखायाव फैनाय खामानिफोरखौ सिरिबाङै मावफुंलांनो हागोन। जेरैबो बिथिङाव मुलाम्फा खालामनो हागोन। थासारिया गोरायैनो थागोन। खायसेफोरा नोंथांजों गोरोबनानै थानो हास्थायगोन। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां थानाया मोजां। मेष राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा आरो गोथां। वृषभ राशि। राशि बायदियै वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। रांजों सोमोन्दो थानाय गोबां जेंनाफोरा जोबस्रांनो हागौ। सरकारि कर्मचारिफोरनि थाखाय दिनैनि साना गाब गोनां जानानै फैगोन। न'खराव रंजा बाजायै बारलांगोन। नोंथाङा सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। जानाय लोंनाय फारसे नोजोर लाखिनाया मोजां। फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा खालामनो हागोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो मै गाब। मिथुन राशि। राशि बायदियै दिनैनि सानाव नोंथांमोना मुलाम्फा खालामनो हागोन। खस्थ' खालामनायनि गोदै फिथाइ थायगोन। गावखौ सांग्राङै लाखिनो नाजागोन। बबेबा खामानियाव आंगोफोरनि हेफाजाब मोनगोन। जिउनि लोगोजों बहाबा बेरायग्लांहैनो हागौ, जायजों नोंथांमोननि गेजेराव अनज्लायनाया गोरा जागोन। फालांगियारि बिथिङाव मोजां सान। थासारिया गोरायैनो बारलांगोन। वृषभ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो। कर्कट राशि। राशि बायदियै दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। खामानिया बांनो हागौ। बे बिथिङाव धैर्य लाखिनाया गोनांथि। खामानि मावगिरिफोरनि हेफाजाबजों खामानिखौ आबुं महर होनो हागोन। बांद्राय रागा जोंनायनिफ्राय गावखौ सांग्रां होनाया मोजां। न'खर संसारा सुखुयै बारलांगोन। न'खराव धोरोमारि खान्थिफोर मावफुंजानो हागौ। गोजाम खोथा बाथ्राखौ लानानै सोमजायलायनाय जानो गोनां जानो हागौ। कर्कट राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो फान्थाव गाब। सिंह राशि। राशि बायदियै सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। मददनि थाखाय हांख्रायफैनाय सुबुंफोरनो मदद होनो हागोन। खामानि फारसे गावखौ सांग्रांथि होनाया मोजां। प्राइभेट जबनि थाखाय नाजाथाबनाय बिथिङाव जाफुंसारनो हागोन। गोनांथि खामानिफोराव सावरायलायनो खाबु मोनगोन। गुबुननो जेसेबां सनमान होगोन एसेबांनो मान मोनफिनगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। जिउनि लोगोजों सम हगारहरनो खाबु मोनगोन। खरसाया बांनो हागौ। बे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। सिंह राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां आरो गोजा। कन्या राशि। राशि बायदियै दिनैनि साना कन्या राशिफोरनि थाखाय मेहेरगोनां जानानै फैगोन। गोनांथि खामानिफ्रा आंगोफोरनि हेफाजाबजों मावफुंजानो हागौ। सावरायलायनाय मेलफोराव बाहागो लानो हागोन। दिनैनि सानाव कन्या राशिफोरनि सुबुंफोरा गुबुन जायगायाव लांलाय लाबोलाय फालांगि खालामोब्ला जाफुंसार जानो हागोन। न'खरफोरनि मदद मोनगोन। दिनै नोंथांमोना गोदान बाथ्रा सोलोंनो हागोन। खस्थ'नि गोदै फिथाइ थायहोनो हागोन। न'खराव मोजां खौरां मोननो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। कन्या राशिफोरनि
खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो कमला गाब। तुला राशि बायदियै तुला राशिफोरा दिनैनि सानाव गोसोखौ दिदोमै लाखिगोन। थासारिया मेहेरगोनां जाना फैगोन। गोनांथि खामानिखौ आबुं महर होनो थाखाय जिउनि लोगोनि आबुं हेफाजाब मोननो हागोन, जायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। नंखाय बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां। गोबावनिफ्राय नाजाथाबनाय खामानिफोरा आबुं महर मोनगोन। सावस्रिया सोलायनाय फैगोन। गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो गुफुर। वृश्चिक राशि बायदियै दिनैनि साना रंजा खुसियै बारलांगोन। खायसेफोरा धोरोम सिबिसालियाव नुजाथिहैनो हागौ। दिनैनि सानाव गासै खामानिखौ धैर्य लाखिना सानै हयै मावफुंनाया मोजां, जायजों नोंथांमोना देरहासारनाय मोननो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब बियोब्ला मोजां। खामानि थिलियाव बाख्नायजानाय मोननो हागोन। फिसा फिसौ मुवा बेसादनिफ्राय गोसोखौ रंजा खुसियै लाखिनो हागोन। थासारिया राफोदैनो थागोन। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6। खाफाल गोनां गाबा जादों गलाब। धनु राशि बायदियै दिनैनि साना मोजाङैनो बारलांगोन। फालांगियारि बिथिङाव मुलाम्फा खालामनो हागोन। नोंथांमोना दिनैनि सानाव गोनांथि खामानि फारसेल' गोसो होनाया मोजां। नखर संसार आरो लोगोआरिफोरजों गोरोबलायना थानो हायोब्ला मोजां। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। जिउनि लोगोजों गोरोन्थि बुजिलायनो हागौ। बे बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। हाखु दाखुयै थिरांथा लानाया मोजां नङा। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गलाब। मकर राशि बायदियै दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय गोरोबलायनायजों बारलांगोन। आंगो लोगोनि न'सिम आगान सुरनो गोनां जानो हागौ। अफिसनि खामानिनि थाखाय दावबायनो गोनां जागोन। गोसोआव बानाय सोमजिखांनो हागौ, अब्लाबो खामानियाव गोसो जफिनगोन। जिउनि लोगोजों बुजिलायना सोलिलांनाया मोजां। हाखु दाखुयै थिरांथा लानाया मोजां नङा। गोसोनि बाथ्राखौ गुबुननि सिगाङाव बुंथिना लानाया मोजां नङा। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो कमला गाब। कुम्भ राशि बायदियै दिनैनि सानाव बरादा नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन। जब मावग्राफोरनि थाखाय मोजां सान। दिनै मोजां रादाब मोननो हागोन। गेदेरफोरनि हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायनो थांनो हागौ। बाहेरानि जामुंफोरखौ जानाया मोजां नङा। आंगोफोरजों सम हगारहरनाया गोनांथि। नखराव गोजोन खुसि फैगोन। गथ' गथायनिफ्राय मोजां रादाब मोननो हागोन। नखराव धोन बारायगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि बायदियै दिनैनि साना गोदान मिजिंजों जागायजानो हागौ। मोजां लाभ खालामनो हागोन। थासारिया गाब गोनां जागोन। अफिसाव मोजां सुबुंजों लोगो मोनलायगोन। गावखौ सिनायथि होनो हागोन। धोरोम फारसे गोसो जगोन। गिदिर थांखि लानायनि सिगां सानग्रोनाया गोनांथि। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो आरो गोथां। लोगोफोर, जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायलांजोब्बाय, बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय।